होमबालाय आङो फट' खेब जोंहा स्पेसियेल प्रग्राम दङ नै ड्रेस क'डबो दंलायो आरोना ओमफ्राय आंना बे कालारनि दख'नायानो गैयामोन बेखायनो आङो बेथ' माने फुरानासो होनजायो आरोना दा नायनोसै र' गाननायनानै आङो मोजां मोनो ना मोना नै जाबाय आं फुरा रेडि ओमफ्रायहाय दिनै एसे देलायनांगौ होननानै बुंदों आरोना बयबो ओंखायनो एसे बांसिन देलायबाय आङो होमबा लोगोफोर दिनै प्रग्राम दङ जाहैबाय दिनै 8 मार्च ओमफ्राय उइमेन्स डे थ' बेनि थाखाय जोंहा एसे माबाजों स्टाफजोंहाय एसे फिसानो पार्टि जागोन आरोना थ' नोंथांमोनजोंबो शेयार खालामलांबाय थागोन आङो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दा आङो ओंखारनोसै ओमफ्राय नै रेडि जानोसै आरोना थुबाय थादों होमबा लोगोफोर थाबायलायबाय ओइ इन्दिखौनो लानोसै नामाथाय इन्दिखौनो लानोसै नामाथाय ना बेखौ लानो इन्दिखौनो लानोसै औ गगासो मोनलाबायलायबाय नै ओमफ्रायहाय नै जोमग्राया बेखौ लादोंमोन आङो नै बेखौ लाफिनबाय आङो जोमग्रायाहाय इन्दिनि बोरो नै गाहायावहाय ओमफ्राय नै दख'नायाहाय थारमाने जोंहा ड्रेस क'ड दंलायलायो आरोना दिनैहाय उइमेन्स डेनि थाखायहाय थ' बयबो पार्पल गानबो होननानै बुंदोंमोन दा आंना पार्पलानो बेल' फुरानाबाबो गोजामबाबो गानबाय आङो बेखौनो ओमफ्रायहाय नै इन्दि सि लाबाय ओमफ्राय नैबे ब्लेक कालारनि बेखौ गानबाय आङो एसे देलायबो होननानै बुंदों नालाय एसे बांसिन देलायनाय जाबाय आरोना आङो दिनैहाय थ' बेबायदि ब्लाउसखौहाय आङो जानला मोनला ओरैनो क्लास लानायाव गानलाङामोन दिनै गानबाय आङो ओमफ्रायहायथ' दा माबायदि फिसा पार्टि जायो नोंथांमोनजोंबो शेयार खालामलांबाय थानोसै आंबोथ' मिन्थिया नालाय माबायदि जागोन दा नायनोसै दिनै उइमेन्स डेनि थाखायहाय माबायदि सेलेब्रेट खालामनाय जायो जोङो ओमफ्रायहाय नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोनाबो थ' आङो फुंनि एसे जानानै लाखाबाय ओमफ्रायहाय दुगैस्रां लोबस्रां जाखानानै लाखादों आरोना दहाय सिगांनो दुगैनायनि सिगांनो ओमफ्रायहाय दा नै फिसालायाबो दा मा खालामोलाय फिसालायाबो जाखांखाबाय ओंखाम जाखांबाय दहायनो फुङावनो ओमफ्राय दा दङ आरोना न' सिङावनो दा एसे गाबखेंदोंसोमोन दहाय दा थायोना थाया र' गाबहरो ना मायो नाहरसै आं फिसालाजों नुजायासै आङो नुजायासै आङो फिसालाजोंहाय ओमफ्राय दानो आं जालाबायगोन होननानै बिबैयाबो मिथिखायो थांनायखौ होननानैहाय दा थांसै आरो गारि हमहैसै 8थानि आयौ 8था जाहांहां जाखाबाय बोरो नै साना दिनै ब्ला ब्ला जाथारलायबाय थांसै दे ओइ गेटसिम आं नोंनि ड्रेसखौ बिराद मोजां मोनो नोंखौ खेबनि दे नोंखौ खेबा ड्रेसखौल' आं जा मोजां मोनदों नै गासिबो पार्पल बेना आयै जि समायदों बे बेसेबां लानाय दख'नाया सेट नामा काश्मिरि ना औ मोजां ओमफ्राय बे बायनाय दां ना एक्सट्रा सेटजों दख'ना सेट बेना औ बे हारसिं बायखानाय बेसेबां 500नि बारा दां बिदिनो मोना मोजां मोनदों नै पार्पल सेट्सफ्रा नैबेना ग्रिन लफायदां दानायसो नोंसिनि दानाय मोजां नुदोंथ' आयु नै बेनाबो आयु नै इन्दि नोंनाबो बैसिना बांसिन बिदि गानदोंथ' बिसिना बांसिन बिदि गानदों बांसिन बिदि नै जोंना साहाया दिनैहाय गाइखेर साहाबावसो गाइखेरनि मोनलोंसिगोन ओमफ्रायहाय नै बेयाव जाग्राया बरा बेखौ जाग्रोसै जोंहा
जोङो साहाजोंसो स्टार्ट खालामग्रोसै आरोना ओमफ्राय बेनिफ्रायसो उनावसो नै क्लास दंबावो नालाय क्लास लाखांग्रोनानै क्लास जोबजोबबासो दिनैथ' सेटारडे नालाय बेखायनो क्लासआ एसे थाब जोबगोन बे क्लास जोबखांनायनि उनावसो दा जोंना जानाय लोंनाया जागोन आरोना दा नै स्टार्टिं बेजोंहाय जोंना गाइखेर साहाजों लोंग्रोसै नभेम्बरावसो फालिजोबनांगौ होनदों ओइ सार मेन्स डेया माला होनदों नभेम्बर 19 19 औ नभेम्बरावहाय औ ओमफ्राय सार फादार्स डेया मालामोनलाय जुनाव औ फादार्स डेया जुनावहाय हा जुलाइआवसो बन्द' जायोना जुलाइआवसो बन्द' जायो जुननिफ्रायनो एग्जामनि लागा लागा जायो औ मेनिफ्रायनो जायो जोंहा हिन्जावफोरनासो मादार्स डे उइमेन्स डे आरो मा दंबावो बेनो ना ओंखायनो सारमोनखौबो जोङो मेन्स डे फादार्स डे मानिनांसिगोन आरोना आथिंल' देखायनोसै नामा आङो दा जानाय क्लास लाखांबाय जागायजेनसिगोन आरो ना ओमफ्राय अबे जागोन ए नैबावहाय नैबे रुमाव नै पार्पलफ्रा पार्पल सिख्लाफोर नै पुरा आयौ नै केकखौ खेबहैनोसै आङो ओमफ्राय बे केकखौ खेबहैनिफ्राय औ नै सिख्लाफ्रा नायनोसै आं नै जोंना केकआ हेपि वुमेन्स डे ओइ गावहा देलायाखैनो ओमफ्राय नै पार्पल मानो गानबोआखै नोंहा मानो पिंक सेट हो आयौ गोसो गैया नुबाय गावहा ब्राइटसिन नुनायनिसो माबादोंमोन ओमफ्राय बियो ना दे औ फट' खेबनो र' बैसोरो खेबजागोरदों नै मालाय उइमेन्स डेनि फट' खेबजादों बियो दे जोंहा फट' खेबसै औ जोंनि फट' सेसनाहाय ओरैजोंहाय नै सारमोना औ दे पार्पल शेड्स जायाखै नै केक हानायनि दावराव Aku nanti deh, Be. Ayo, sabian ada. Dari semua terjadi isi di pui. Nah, đây biết đâu mà. Đây, abang lah. deh. Sarmखौबो खेबसै आं दे ओमफ्राय सारमोननो माखासेयालाय फैगासिनो ना दे नै जोंना सेलेब्रेसना
बरियाथार जा मोजां जा गोथाव ना केकआ औ औ जोङो क्लास रुमावसो जानायफोरखौ औ ग्रुप फट' खेबजानांगौमोन सारफोरखौ खेबहोनांगौमोन बे मानो होनाय बेखौ बे माबायाव फाथर कार्डआव ए औ मा जादों बेयावनो होदोदां औ राननाया जोब्बाय जानायनि जागायनोसै केकआ जा गोथावखा Vậy bây giờ rất là slay giờ. Có được chưa? Được cái nó ngồi được chưa? Được chưa? Này cái thằng. Khoan khẩn gì slay giờ. Được chưa? Nào được. Sao vậy? Này cái thằng. Chưa người đánh chưa chưa. Fatur gak dong panen dong. Bangalin deh mah. Malah foto lagasino hनै बै गेट फुलावहाय जाबो दा जाखांबाय ओंखारबाय एसे फट' सेसन जाबावसिगोन आरो पार्पल वुमेन्सफ्रा ओमफ्राय गासिबो मिलायनाय गानबोजोबनो हायासै बयहाबो पार्पल गैया नालाय आंबा फुरानासो नै न'आव गानलाबायग्रासो जोङो माबा दहाय एग्जामबो दंमोन एग्जामनि उनाव आरो क्लास लाबाय क्लास लाखांनायनि उनावसो जोङो बेखौ बानायदों आरोना जानो सारमोनाथ' बारा थाजोबासै सारमोनाथ' थांजोबावबायसो ओमफ्राय जोंल' हिनजाव पार्टिल' आरोना खालि फट' लायनोसै बेयावहाय गाहायाव नै थांजोब्बायदां नै स्कुटिफ्रा मोननांगौ ए बेयावहाय नै औ गथ'फोरजों खेबजानो हाबाय हो जोमग्राफ्रा औ मालाय बिस्रा हनै पार्पल औ पार्पल लाजोबदों मालाय बिस्रा नै फट' लाबाय दे बेयाव लानोसै जोंहाबो ओमफ्राय नै स्कुटिफ्रा बे एबारनि पास जानायफोरनि ना आवगोलनि पास जानायफोरनि जाखो ए एबारनि जागोननिसो होमबा औ न'नि जोंहा उनाव थाफाबाय लाग्रोथोंसै औ बिसोरो जा मोजां बारदों औ ए न' होमबालाय आङो औ फट' खेब दिनै एसे मोजाङै स्कुलखौ खेबहरनां नै थांसै ना बे नामा ए दे औ नै दा थांसै जोङो होदो थांसै